गोसोआ नों जि खोथा बुंदोंमोन बे खोथाखौ नोङो बावसुला आरो नों जि खोथा बुंदों बे खोथाखौ नोङो गोसोआव लानो हाया। जाय मानसिया अमाबैसायाव जन्म जाग्रा बे मानसिया थगायसुला जायो आरो माखासे खोथा नंखाय खोथा बुंग्रा जायो। नों अमाबैसायाव जोनोम मोननाय सासे नों रुंगल बर'। दाखालि बावनि भिडिअखौ नायनानै सानैसो कमेन्ट हरनायफोरा माबायदि मोनदों? मोननायाथ' मोनदों, सोरबायाबा मोजां मोनदों, गाज्रिबो मोनदों। गाज्रि मोनबाबोथ' अरजाखायाना भिडिअसो नालाय। दा आरो मोनसे खोथा बुंदों जोंखौ, बिथांखौदो आंखौदो मोखांफोरा जोंनिया बुगब गबनो। मा बुंदो मोखां बुनाय? जों बायदि जानो लुगैदोंब्ला अमा बेदरखौ जादो नामा? अमा बेदर जाब्रा, अमा बेदर जाबायबा। अमा बेदर जा, सेरनै सेरथामालासि जा, बेसे जानो हायो जाबानो जाबाय। माने फुङावबो जा, सानजौफुआव जा, मोनायाव जा, आरो हराव थाब उन्दुनाङा। होमबानिया जों बायदि जाबाय। नोंफ्राय आरो फुङाव थाबनो उथिनाङा, अब्लानो एकदम बुगावजोब्बाय आरो जों बर'ना, बर' मोखांखा। अमाखौथ' जाखानांगोन जोङो। बर'फोरा बिदिनो आरो एकदम बिदिनो आरो माने बांद्राय मा होनो बेखौ दे जियानो जायादोला। दा रायजो राजा नोंथांमोन, बे हिन्दुस्तान दैमालु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनानै लाबावनाय जाबाय। दा दिनै मेन खोथायाव फैनोसै। भिडिअखौ लाबोनाय जादों जोंहा दाखालि बावै इउपिपिएलआव फैनाय, बेखौनो लानानै खोथाखौ बुंबावनोसै। इउपिपिएलआव जयेन जाफैनाय रुंगल बर', बिथां रुंगल बर'खौ माने मोनसे इउटुब चेनेल गपुर बियार चेनेल, बिथां गपुर बियार चेनेलनि आदाया अमाबैसा हर गेजेराव जोनोम जानाय थगायसुला होननानै बुंदों। अब्ला जोङो गपुर बियार चेनेलनि आदाखौबो बुंगोन, बिथाङाबो निस्सय अमाबैसानि खोमसि हर गेजेराव जागिनाय जोनोम जानाय माने जागिनाय बिथाङाबो थगायसुला होमबा? माने बेफोरबायदियाव जोनोम जायोब्ला थगायसुला होनना बुंदों आरो बांसिन थगायसुला बिथाङा। बांसिन थगायसुला। मानो होनोब्ला नाय खोनासं, गपुर बियार चेनेलनि आदा बिथाङा एक्सेन्टि बिनो बरायना लाग्रोबाय बिथांखौबो बरायबाय। माने बै रुंगल बर'आ एबसुआव थानाय समायाव एबसुनि सतबांसा जेनेबा शपथ ग्रहन लानानै एबसुनि खामानि मावदोंमोन। एबसुनिफ्राय ओंखारबाय, बनसु जाबाय, बनसुआव शपथ खिरा लाबाय, गोसो मोदोम बोलो होनानै बिथाङा इउपिपिएलआव फैलायबाय। बिथाङा जेनेबा खामानि मावदों, मावनानै बिनि उनाव आरो इउपिपिएलआव फैलायबाय। इउपिपिएलआव फैनानै दा इउपिपिएलआवबो बिदिनो शपथ ग्रहन लागोन आरो खामानि मावलांगोन। अब्ला बिथाङाथ' बोरै थगायसुला जाखो? अब्ला नोंथांखौबो बुंगोन जोङो थगायसुला होननानै। माबोरै? नोंथाङाबोथ' सिलाइनि गुलिखौ अरनानै एनडिबिआव थानाय समाव शपथ ग्रहन लादोंमोन जे बड'लेण्ड नांगौ होननानै, बड'लेण्ड लाथारगौ होननानै, बड'लेण्ड नङाब्ला जों जिराया होननानै। नाथाय दिनै नोंथाङाबो एनडिबिआथ' बेन जाबाय आरो नोंथाङाबो बै शपथ ग्रहन लानाय, बै समायखिरा लानाय, बै एनडिबिआव थानानै जिखिनि जेनेबा सिमां जाफुंहोनाय बर' हारिनि गेजेराव बड'लेण्ड, बे सिमांखौ जाफुंसार होनाय मोनसे रायजो लाबोनो नागिरनाय बहा थाखो बि? बहा थाखो? अब्ला नोंथाङाबो अमाबैसानि खोमसि हर गेजेराव जोनोम जादों होमबा आदायाबो। मा बाथ्रा बुङो जाबायलै। मोनसे खोथालै आदा, गपुर बियार चेनेलनि आदा, जोंनिया CM प्रमद बर' सार बिथाङा बुंबाय थायो, आसि ओरै दिन्थिनानै गुबुनखौ दसेब्ला नैबे थाइथा मासेया 1 2 3 बे नैबे थाइथा मासे गावनिथिं ओरै दिन्थिफिनगोनो। अब्ला नोंथांखौबो बिदिनो दिन्थिबाय दङ। नोंथाङा जेरै माबाखौ बुंदोंमोन दाख्लै जोंनियाव रुंगल बर' इउपिपिएलआव फैनाय बिथांखौ जेरै अमाबैसानि हर गेजेराव, खोमसि हर गेजेराव जोनोम जादों होननानै बुंदों। अब्ला नोंथाङाबो सेम जाहैदो आरो खोथाया।
बिथांखौ थगायसुलांदों नोंथाङाबो थगायसुला बिथांखौ आसि खिथिनाय माने गावनावबो गोलैनाय गावनावथ' थाइथामानि गोलैदों थाइथामानि गोलैदों थाइसेल' गोलैयाखै बेथ' थाइसेल'सो देखायदों बिथांनाव थाइथाम गोलैबाय बिदि आरो दा बिदियानो जादोंला माबा मा होनो इखो बिथांमोनाथ' आरो इउपिपिएलनिफ्रायनो खामायगासिनो बिथांमोना बुंनो थाङोब्ला नै जेनेबा अफ्रि दैमारि आदानि चेनेल बा अफ्रि दैमारि आरो गेरेमसा बसुमतारी थाबाय आरो दा नै गफुर बियार चेनेल बिथांमोना इउपिपिएलनिफ्रायनो फैसा मोनगासिनो माबोरै मोनदो बेखौ बिसोर गावनो बुजिनांसिगोन माबोरै मोनदो नोंथांमोना इउपिपिएलखौ बखिनानै दसिनानै भिडिअ बानायाबानो नोंथांमोननिया गुन्दै गैया माने इउपिपिएलखौ बखिबासो दसिबासो बुंबासो बिसोरनिया मा जाबाय अब्लासो बिथांमोनखौ नायगोन ना नङाबा सोर नायनो बिसोरखौ बिसोरनि भिडिअ नायजायो आरो नायजानाय लोगो लोगो माने बिराद भिउस फैनाय लोगो लोगो थारमाने मानसिफोरा गोबाङानो नायोना मा बुंलायखो होननानै नायोना नायनाय लोगो लोगो माने बे इनकामखौ मोनो आरो जे बेलेग कन्टेन्ट बानाय इउपिपिएलखौ कन्टेन्ट लायाबाथ' बिसोरना बिग जिर'खा आरो ना बिग जिर' जानानै दंखायो दासो माने इउपिपिएलखौ रायफ्लानानै बुखिनानै लुथिगासिनो दं थारमाने इनकाम लाबाय दोङो माने बिग जिर' आरो जेबो गैया जोंखौ बुखियाबा माने बेलेग कन्टेन्ट लाबोबा मा जागोन बिसोरनिया जाखाथारा बेलेग कन्टेन्ट लाबोबाथ' एकदम गैया आरो बिसोरनि इनकामा बारा जानाय नङा आरो जों साननायाव आरो गाज्रि मोना दे लाजिबो मोननाङा नोंथांमोनाबो बेलेगखौ बुङो नालाय नोंथांमोनाबो इउपिपिएलखौ बुङो नालाय नोंथांमोनखौबो बुंदो जोङो गेरेमसा बसुमतारी बेथ' इनियाथ' बा अयथासार गाख्रनाय कें होनलायलाङो आरो अयथासार गाख्रनाय बिनियाथ' बुंना मावजि सियालनिसो गाख्रबनाय ओरैबायदि गाख्रनाय माने फाग्लासो आरो सासे बेयो बिदिसो बिना दा नै दाख्लैनि भिडिअ मोनसे बानायनायावलाय नै आदाया मा होनो अफ्रि आदाया मोनसे मैयायो मोनसे भिडिअ ओंखारदों माने दाख्लै वान साइड होनबाय नालाय दिनै मोनसे मैयायो मोनसे भिडिअ ओंखारनायाव माने मोननै साइडथिंबो जाना बुंदों आरो खोथाया बेखौ धैन'बाद होदों आङो धैन'बाद होदों दा भिडिअआबो गोलाव जाबाय थायो नोंथांखौ मोनसे आङो जोबथियाव मोनसे सोंथि सोंनोसै सोंनानै भिडिअखौ गोलाव खालामला नालाय फोजोबनो लाबाय बे सोंथिखौ नोंथाङा एन्सार होबानो जाबाय सोंथिया जाबाय बर' हारियाव बा जोंनि बिटिआरआव राजखान्थि हान्जाखौ नांगौ ना नाङा जुदि नांगौ मानो नांगौ आरो खायसे इउटुबारफोरा बर' हारिनि राजखान्थिनि लिडारफोरखौ मानो रायबाय थायो बखिबाय थायो दा नोंथाङा एन्सार होबानो जाबाय दा बर'हा जोंनो राजखान्थिखौ नांगोन ना दा आङो इउपिपिएलनि जानानै बुंनांसिगोन जिहेतुकि इउपिपिएलनिनो वार्कार नङा होमबा दा जोङो जुदि बिटिआरआव मोजां सोलोंथाइ बा जोंनि साननायफोरखौ जाफुंनो थाखाय इउटुबखौ चेनेलखौ बानाया लाबानो जालदाब गारनानै सोरखौ बुंदों नोंथाङा जायफोर इउटुबार बखिबा थाग्रा जायफोर माने सोर गेरेमसा बेनिफ्राय जाबाय अफ्रि बेनिफ्राय जाबाय गफुर बियार चेनेल बिथांमोनखौ आं बरायना लानोसै इउपिपिएल पार्टियावनो ज' जाफैदो जोंनि साननाय हनायफोरा जाफुंलाङो ना जानाय नङा जागोन मानो जाया मा होनदो आदाया बुंदो जे बिथाङा बुंदो जे माने राजखान्थिनि जोहै जोङो डेभेलपमेन्टखौ लाबोनो हायो राजखान्थिया जोंनो बहुद गोनांथि राजखान्थि गैयाबाथ' जेबो गैयाना सोमावसारनायखौबो नांगौ आरो राजखान्थिखौबो नांगौ बेखायनो नोंथांमोनखौ बुंदो आदामोनखौ बुंदो गेरेमसा बसुमतारी नोंथां गफुर बियार चेनेल आदा नोंथां आरो अफ्रि दैमारि आदा नोंथांमोनखौ बुंदो बिथाङा वेलकाम खालामदों इउटुबखौ बानायबाय थायालासिनो बेखौ बखिलाबाय थायालासिनो डेभेलप खालामनायाव
फैदो जौगाहोनो थाखाय रायजोनि खामानि मावनो थाखाय फैदो ज' जाफैदो गासैबो जों जुदि लामाखौ माबोरै डेभेलप खालामनो होननानै जुदि जोंखौ रोङाखै बायदि नुदोबा नोंथांमोना जुदि बांसिन रोंसिनगौबा नोंथांमोना दिन्थिना होदो लामाखौ फैदो वेलकाम खालामदो बिथाङाबो खालामदों जोंबो खालामदो ज' मावनोसै गाज्रि मोननाङा आदामोना नोंथां 2-3खौ बुंदों 3खौ बुंदो गफुर बियार चेनेल अफ्रि आदा गेरेमसा बसुमतारी गाज्रि मोननाङा नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनायनि थाखाय आरो लाजिबो मोननाङा दे लाजिबो मोननाङा लाजि गोमायबा खाजि गोमायनो दे मोनथिना मोनथिया थेंक इउ रायजोफोर नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरफिनबाय आरो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय